हेलो एवरीवन बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव तो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय इन्टारेस्टिं आपडेट तो गोलाव दिन जाबायमोन बे भिडिअखौ लाबोयैया तो दिनैहाय आङो बे भिडिअखौ लानानै फैफिननाय जाबाय तो जोङो नेनानै दङ बयबो एप्लाइ खालामनो थाखाय ना तो जितुनिखि CM-AAA नि सायाव जोङो सिगाङाव गोबांथार सावरायबाय 2.0 जानानै थांबाय गेजेराव जोङो सिगाङाव एसे दावराव दावसिबो जालांनायखौ जोङो नुनो मोनबाय तो सोरबाया मोनबाय सोरबाया मोनासै ना मोनैखौ लानानै एसे माने हुलुस्थुल जालांनाय जोङो नुनो मोनखादोंमोन आवगोलाव निउसफोरावहाय दा जियानो हक जोंहा नैबे दा CM-AAA 3.0 जानो थांगासिनो दङ एबारावहाय तो जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला एबाराव माने गोबाङानो मोनगोन जानांगौ निश्चय ना तो माब्ला अनलाइन जागोन दा नेनानै दङ तो आरो जोङो नेनानै थानि तो अनलाइना जायोब्ला जोङो मिथिनो मोनखागोन बयबो तो आपडेट्सफोर फैखागोन निश्चय जोङो नेनानै थानि आरो एप्लाइ खालामनि ना थांनाय खनसेयावथ' मोनखायासै एबाराव मा जायो ट्राइ खालामगोन आरो ना तो नेनानै थानि आङो गोलाव जाबायमोन बे आपडेट्सनि सायावहाय भिडिअ लाबोयो तो बेखायनो दिनैहाय एसे फंनैसो सावरायनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय दा जियानो हक आपडेट्सआ बेसेयानो बेलेग जेबो आङो आपडेट लानानै फैनाय जायाखै नैबे समावहाय दा जोङो एसे इउटिउबावहाय जितुनिखि डलारनि सिम्बल बे डलारनि सिम्बला एसे माने बन्द जानानै थानाय नुनो मोनदों तो एक्चुअली वारनि थाखायसो जादों ना मा मिथिया तो एसे माने सिस्टेमाव प्रब्लेम जादों आरो ना तो जियानो हक सिस्टेमाव प्रब्लेम जायोबाबो बियो गासैबो अके जागोन निश्चय टाइम होदों बेवहाय बेबायदिनो साननैनि उनावहाय डलारनि सिम्बला बेवहाय फैफिनगोन आरो ना तो नोंथांमोनाबो बेबायदि जादों नामा सोरनाबाफोर तो आंनियावहाय माने एसे बेबायदि प्रब्लेमा श' जादों आरो ना तो गोलाव खालामला एसे नोंथांमोनाव बेबायदि जादोंबा खिन्थाहरब्लानो जाबाय तो निश्चय बे डलारनि सिम्बला फैगोन साननैनि उनावहाय ना तो नेनानै थानि गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय